होमबाबो दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नाय फुल नाय शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। फेरेंगाया बुंदोंमोन जाख्ल'नाय गैयाजासे दिनै सरकार सालायगोन होननानै बुंदोंमोन। दिनै सेन्ट्रेल सरकारनि स्किम न' फैनायखौनो दिनै बिसोरो सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ दिनै थाखा फैसाखौ दिनै उलुट फुलुट खालामगासिनो दङ। दिनै बे सरकारनि न' फैनायाव बाव सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफनि खोथा गैयालै फेरेंगा बाबु गोरिब नालाय गोरिब बयनोबो होदोब्रा। हा नोंसोरो जायनि जाहोनाव माने सोलायनाय नांगौ होननानै गोदोनि सरकारा जाख्ल'लांजोब्बाय गोरिब गुन्द्रानो न' बां जेबो होआखसै होननानै नोंसोरो बखिबोबाय थाबाय। दिनै सरकाराव फैबाय रायजो राजानो मोजां मथन मावनानै होदोब्रा। सोरबा मोननाय सोरबा मोनि मा बिलाइ फेरेंगा जाख्ल'नाय गैयि सरकार सालायगोन होननानै बुंनाया दिनै मा जाखो? माथो सामफ्रामबो डे बाय डे दिनैनि दिनाव नुनो मोनगासिनो दङ। आरो होआबा होआ डाइरेक्ट बिपिएफनि मानसिफोरनो होआ होननानै बुं। आरो मोनसे खोथा फेरेंगा गोसोआव ला, किप डेट इन इउर माइन्ड अके मिस्टार फेरेंगा। बे सरकारनि स्किमाव एबा सेन्ट्रेल सरकारनि जि न' सौफैनाय बे न' सौफैनायाव इउपिपिएल बिपिएफ जों खुनु रिलेटेड गैया। देयर इज नो रिलेटेड, देयर इज नो डिफारेन्सिएशन बिटुइन इउपिपिएल एन्ड बिपिएफ। बयबो गोरिब गुन्द्रा बयनोबो राननानै हो। बे नोंसिनि नोम्फानि सम्पति नङा फेरेंगा। इन्डिया सरकार एबा सेन्ट्रेल सरकारनि बेयो मोनसे आसनि। दिनैनि दिनाव गोरिब गुन्द्राखौ बेबायदि थगायनानै पलिटिक्स खालामनानै जेबो लाब गैया। जुदि बेबायदि खालामबाय थायोब्ला उइथिन 3 इयार्सनि उनाव फेरेंगा 0-0 मोनगोन। आरो जुदि नोंथाङा फैबाय थानाय समाव आफ्टार 3 इयार्सनि उनाव जुदि बिटिसिनि इएम एमसिएलए जानो नोंथांनाव हप्स एन्ड एसपिरेसन दङब्ला नोंथाङा मोजां मथनै राननानै हो। हायोब्ला नोङो कनभिन्ससो खालामनांगौ। बाव इउपिपिएल बिपिएफजों जेबो खोथा गैया। जुदि बयनोबो होयोब्ला नोंखौ मोजां मोनगोन बाख्नायगोन। फेरेंगा इज ए गुड इएम अफ बिटिसि होननानै नोंखौ बाख्नायगोन मिथिबाय मिस्टार फेरेंगा। मोनसे खोथाखौ आं रोखायै बुंबावगोन मिस्टार फेरेंगा, नोङो बुंदोंमोन गोदो गिदिर खोथा कमिटमेन्ट होदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्रा बयबो समान मोनथाय मोनगोन होनना बुंदोंमोन। दिनै नोंनि समस्थियावनो माथो दिनै जाख्ल'नायनि अजद दैखांदों। गोरिब गुन्द्राफ्रा दिनै दुखु मोनदों। इउपिपिएल सरकारखौ दिनै सरकाराव लाबोनानै रायजो राजाफ्रा मोजां उन्नयननि खामानि मावगोन होननानै दिनै आसा खालामदोंमोन। दिनैनि दिनाव जि बिथांमोना आसा खालामनानै सापर्ट खालामनानै दिनै इउपिपिएल सरकारखौ पावाराव लाबोबाय। पावाराव लाबोखांनायनि उनाव दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै गोरिब गुन्द्राखौ नासयनो हमदों फेरेंगा। बेबायदि खालामनो नाङाब्रा फेरेंगा। नोङो हायोब्ला गोरिब गुन्द्रा दं जेसेबां दं राननानै हो। अब्ला नोंनि बेकग्राउन्डआ मोजां जागोन, नोंनि फिल्डआ मोजां जागोन। अब्ला नोंखौ बाख्नायगोन फेरेंगाया मोजां होननानै बयबो नोंखौ वेलकाम खालामगोन। नाथाय दिनैनि दिनाव सोरखौबा नासयनाय, सोरखौबा गादबनाय, सोरनोबा होनाय सोरनोबा होयि बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। दिस इज नट गुड मिस्टार फेरेंगा। जायनि जाहोनाव दिनै समान मोनथाय गोरिब गुन्द्रानि न' बां ए टु जेड जेसेबां समस्या दं एबा जेंनाफोर दं बेखौ पावाराव फैनाय लोगो लोगो रिभिउ खालामजोबगोन गासिबो। बे उइथिन 5 इयार्सनि गेजेरावनो बयबो समान मोनथाय जागोन एबा समान मोनथाय मोनगोन। बयनिबो न'खरा जौगागोन, बयनिबो गथ' गथाया जौगागोन होननानै बुंदोंमोन। बाट अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय, स्टिल देयर इज नो हिउज डेभेलपमेन्ट मिस्टार फेरेंगा। जास्ट माने 3 बोसोरल'सै। बे उइथिन 3 इयार्सनि गेजेराव नोंथांमोना रायजो राजानि जेबो उन्नयननि जौगानायनि जेबो खामानि मावनो हानाय नङा। दिनै रायजो राजाफ्रा सानदोंमोन पावाराव फैबाय इउपिपिएलआ मोजां खामानि मावगोन। नाथाय दिनै बबावबा हा सेख'नाय, बबावबा गोरिब गुन्द्रानि न' फैखानायखौ सोरनिबा नामाव फैखानाय न'खौ सोरनोबा होनाय, बेफोरो मा? दिस इज व्हाट टाइप अफ पलिटिक्स मिस्टार फेरेंगा। लाजिनांगौ। आरो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंखौ खावलायो मिस्टार फेरेंगा, जेसेबां गोरिब गुन्द्रा दं राननानै होजोब, समान मोनथाय हो। आरो रायजो राजाफ्रा कमेन्ट खालाम, शेयार खालाम। रायजो राजाफ्रा सांग्रां जा। दिनैनि दिनाव फेरेंगा बायदि सासे लेखा गोरों इएम अफ बिटिसि माने स्ट्रं बियो सासे लेखा गोरों इएम जालायलायनानै दिनै रायजो राजानि जौगानायनि खोथा बुंबाय थायो।
उइथिन 17 इयार्सआव BPF जेबो मावाखै जाख्ल'दों हेमटेन डट एटसेट्रा बाट दिनै उइथिन 2 इयार्सआवनो फेरेंगानि दिनाव जाख्ल'नाय नुनो मोनगासिनो दङ जाख्ल'नाय गैयाजासे जोङो सरकार सालायगोन होननानै गिदिर गिदिर भाषण होदोंमोन गिदिर गिदिर लेक्चार होदोंमोन गिदिर गिदिर एक्सपिरियेन्स होदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन दिनै डे बाय डे रायजो राजाफ्रा नुनो मोनगासिनो दं गमामायैनो UPPL सरकारा जोंनि बर' रायजो राजानि थाखाय मोजां नंमारा दिस इज नट गुड होननानै रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों खुद्रिदों मानो बेनो लास्ट बेनो पास जाखादो खामायखादो फेरेंगा जा हायो दाउ बिखा जा अमा बिखा जा दाउनि किडनि जा आरामसे बे उइथिन 3 इयार्सनि गेजेराव जा खामायनांगौ आर्निं खालामनानै लाखादो बाट आफ्टार 3 इयार्सनि उनाव 0 0 0 माने 21टा 0 मोनगोन गोसोआव लादो फेरेंगा